हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैबाय। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नोंथांमोना बेवहाय जेब्लानो आङो भिडिअ आपल'ड खालामो गोदानै अब्लानो नोंथांमोना बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। मानोना आङो बे चेनेलाव जेब्लायबो गोदान जब नटिफिकेशन भिडिअ नोंथांनि थाखाय लानानै फैयो। स' बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे नोंथांमोना बेखौ नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर दिनैनि थाखाय आङो लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव जे ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्ट रिक्रुटमेन्ट 2020 सेलारिया बेवहाय जोङो मोननो हागोन जे 37,500 पार मान्थ आरो बेवहाय लोगोसे थाबावगोन गुबुन एलाउन्सफोर आरो ग्रेड 4 नि थाखाय बे जब नटिफिकेशना हेल्पार भेकेन्सि आरो नम्बर अफ पस्ट बेवहाय गासै जे 225 सिम जोङो बेवहाय नुनो मोनगोन। स' जोङो भिडिअनि सिङाव गासैबो डिटेल्स बाथ्राखौ जोङो नायलांदिनि। स' नोंथांमोना आंजों लोगोसे लासै नायलांफानो हागोन जे जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जे ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय ग्रेड 4 हेल्पारनि थाखाय बेवहाय गोबां भेकेन्सिफोर दङ। गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय गोसो गुदुं व्यक्तिफोरनिफ्राय बेवहाय जे एप्लिकेसन इनभाइट खालामदों जोङो बेखौ अलरेडि मोनथिनो मोनबाय। दानिया बबेयाव मायाव बेसेबां पस्ट दङ जोङो बेखौ गासैबो डिटेल्स नायलाङि। नेम अफ द पस्ट जे बेवहाय ए नाम्बाराव नायोब्ला नुनो मोनदों जे आन्डार कमिशनारेट अफ ट्रान्सपर्ट आसाम होननानै बुंदों जे बेवहाय जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार लेभेल। एक नाम्बाराव जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार लेभेलनि थाखाय बेवहाय दङ जे नम्बर अफ पस्टआ बेवहाय गासै 9 आरो पे अफ स्केलखौ नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोनदों जे 14,000निफ्राय लानानै 49,000 सिम आरो लोगोसे दङ बेजों जे ग्रेड पे 6,207.2 जोङो बेबायदि मोननो हागोन। दानिया बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनो मा क्वालिफिकेसन नांगोन जे बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनो जिखुनु जा बिथिङाव एबा जिखुनु जा स्ट्रिमाव जोङो ग्रेजुवेट जाब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। जानो हागौ बियो आर्ट्स साइन्स कमार्स एबा बेजों समानफ्राम डिग्रि अब्लानो बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे थानांगोन कम्पिउटार प्रफिसियेन्सि सार्टिफिकेट। नम्बर 2 लोगोफोर नम्बर 2 नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन स्टेन'ग्राफार बेवहाय नम्बर अफ पस्टआ जाबाय सासेनि थाखाय दङ आरो पे अफ स्केला एखे सिगांनि बादिनो नाथाय बेवहाय ग्रेड पेखौ जोङो नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय पार मान्थ 8,502 जोङो मोननो हागोन। आरो बे जबखौ जोङो एप्लाइ खालामनो थाखाय जे जोङो जिखुनु जा स्ट्रिमाव ग्रेजुवेट जानायजों लोगोसे बेवहाय जोङो मा थानांगोन जे बेवहाय स्टेन'ग्राफाराव जोङो डिप्ल'मा सार्टिफिकेट खालामनाय थानांगोन ITI निफ्राय अब्लानो बेखौ जोङो एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नम्बर 3 लोगोफोर नम्बर 3 आवहाय बेयाव जों नायब्ला नुनो मोनदों जे बेवहाय जुनियर एसिस्टेन्ट होननानै बुंदों जे डिस्ट्रिक्ट लेभेलनि थाखाय बियो नम्बर अफ पस्टआ बेयाव गासै 56टा दङ। जोङो नायब्ला बेवहाय नुनो मोनदों जे नम्बर अफ पस्टआ 56 आरो पे अफ स्केला जाहैबाय एखे दहायनि बादिनो नाथाय ग्रेड पेखौ जोङो नायब्ला बेवहाय नुनो मोनदों जे बेवहाय 6,200 जोङो ग्रेड पे मोनगोन पेमेन्ट 2 हिसाबै। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा जानांगोन जे जोङो रिकगनाइज इउनिभारसिटि एबा कलेजफोरनिफ्राय जोङो ग्रेजुवेट लानो जागोन एबा साइन्स जानो हागौ बेयो कमार्स जानो हागौ आर्ट्स जानो हागौ नाथाय जिखुनु जायावनो खालामा मानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे थानांगोन बेवहाय कम्पिउटार डिप्ल'मा सार्टिफिकेट। नम्बर 4 लोगोफोर नम्बर 4 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन जे बेवहाय कम्पिउटार होननानै बुंदों जे नम्बर अफ पस्टआ बेवहाय सासेनि थाखाय दं जे बेवहाय पे अफ स्केला दहायनि बादिनो एखे रोखोमनि नोंथांमोना नायना लानो हागोन आरो ग्रेड पेआबो एखे रोखोमनि पेमेन्ट 2 आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे जोङो बेवहाय जे ग्रेजुवेट जिखुनु जा स्ट्रिमनिफ्राय जाब्लानो जागोन आरो कम्पिउटार डिप्ल'मा थायोब्ला बेवहाय आरोबाव साबसिन। नम्बर 5 लोगोफोर नम्बर 5 आव नायोब्ला नुनो मोनदों जे एसिस्टेन्ट एनफर्समेन्ट इन्सपेक्टर होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेयाव गासै 30 दङ आरो पेमेन्टआबो बेवहाय जोङो एखे नुनो मोनदों पे अफ स्केलाबो जोङो एखे नुनो मोनदों जे क्वालिफिकेसना बेवहाय HSLC पास जाबानो जागोन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। नम्बर 6 लोगोफोर नम्बर 6 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ जाहैबाय बेयाव 48 दङ मा होनदों इनफर्समेन्ट चेकार होननानै बुंदों जे बेवहाय इनफर्समेन्ट चेकारनि थाखाय 48 भेकेन्सि दङ आरो पेमेन्ट स्केलाबो एखे जोङो बेवहाय नुनो मोनदों जे आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जिखुनु जा माने रिकगनाइज बर्डनिफ्राय बेवहाय मा HSLC पास जाबानो जागोन। नम्बर 7 लोगोफोर नम्बर 7 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन जे बेयाव ग्रेड 4 नि थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि थाखाय ग्रेड 4 नम्बर अफ पस्टआ गासै बेवहाय 30 दङ आरो बेवहाय सेलारिया एखे नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो क्लास 8 बानो जोङो बेखौ क्लास 8 पास बानो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेयाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन आन्डार डाइरेक्टरेट अफ
इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट आसाम जे इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्टआवहायबो बेवहाय माखासे माने बेवहाय जे भेकेन्सि ओंखारनाय दं जोङो नायनि बे समाव जे नाम्बार 8आव नायोब्ला नुनो मोन्दों जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार लेभेलाव जे नम्बर अफ पस्टआ बेवहाय 13 दङ आरो पे अफ स्केला जाहैबाय बेवहाय एखे दहायनि बादिनो पे बेनाबो एखे नोंथांमोना लानो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनायनि जे क्वालिफिकेसन नांगौ जे क्वालिफिकेसन बिदों बेवहाय जिखुनु जा स्ट्रिमनिफ्राय आर्ट्स साइन्स कमार्सनिफ्राय ग्रेजुवेट जाब्लानो जानांगोन जे ग्रेजुवेट जाब्लानो बेवहाय जे जोङो मा खालामनो हागोन जे एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे थानांगोन मा कम्पिउटार डिप्ल'मा नाम्बार 9 लोगोफोर एसिस्टेन्ट कमार्शियेल अफिसारनि थाखाय बेवहाय नम्बर अफ पस्टआ जाहैबाय सासेनि थाखाय दं आरो बेवहाय सेलारिया दहायनि बायदिनो नोंथांमोना लानो हागोन आरो ग्रेड पेआ जाबाय 7600 पेमेन्ट 2 क्वालिफिकेसना जाबाय जे बेवहाय जिखुनु जा स्ट्रिमनिफ्राय जोङो ग्रेजुवेट बानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो बेवहाय नोंथांमोना नाम्बार 10आव नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय जुनियर एसिस्टेन्ट होननानै बुंदों जे डिस्ट्रिक्ट लेभेलनि थाखाय नम्बर अफ पस्टआ बेवहाय गासै 24 दङ आरो सेलारिया बेवहाय दहायनि बायदिनो नोंथांमोना लानो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे जोङो ग्रेजुवेटब्लानो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे जोंनाव थानांगोन कम्पिउटार डिप्ल'मा नाम्बार 11 लोगोफोर नाम्बार 11आव मेकानिक्स होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय 4 थाखाय बेवहाय दङ भेकेन्सि दङ आरो पे अफ स्केला दहायनि बायदिनो सिगाङाव मख'नाय बायदिनो नोंथांमोना लानो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय OSSLC नङाब्ला बेजों लोगोसे डिग्री थानाय जाब्लानो बेखौ मा खालामनो हागोन जे एप्लाइ खालामनो हागोन विथ ITI डिप्ल'मा सार्टिफिकेट दानि नम्बर अफ 7आव नोंथांमोना नायब्ला नुनो मोन्दों जे नम्बर अफ पस्टआ बेवहाय दङ जे गासै 8 जे फिटार हेल्पार होननानै बुंदों फिटार हेल्पारनि थाखाय जे पेमेन्ट स्केलाबो बेवहाय एखे दहायनि बायदिनो नोंथांमोना लानो हागोन क्वालिफिकेसना जाबाय OSSLC नङाब्ला बेजों समानफ्रान जिखुनु जामाने डिप्ल'मा थानाय फिटाराव ITI निफ्राय अब्लानो बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो दानि नाम्बार 13 लोगोफोर नाम्बार 13आव नायोब्ला नुनो मोन्दों जे इलेक्ट्रिकेल वायारमेन होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय दङ जे सेलारिया दहायनि बायदिनो गोजौआव मख'नाय बायदि नोंथांमोना नायना लानो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो हानायनि जे क्वालिफिकेसन बिदों बेयो जाहैबाय OSSLC नङाब्ला बेजों समानफ्राम डिग्री थानाय आरो लोगोसे थानांगोन ITI आव जे मा इलेक्ट्रिकेल वायारमेननि सार्टिफिकेट आरो बैसो सिमाखौ जोङो नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय सासे व्यक्तिया जे 18 इयार्सनि गाहायनि व्यक्तिया बेवहाय एप्लाइ खालामनो मोननाय नङा आरो लोगोसे 38नि गोजौसिनाव थानाय जे बैसोनि सुबुङा बेवहाय एप्लाइ खालामनो मोननाय नङा नाथाय जोङो मिन्थिगौ जे माखासे गभर्नमेन्ट रुल बादि SC ST फोरनि थाखाय माखासे 5 इयार्स आरो बेबादिनो गुबुन OBC फोरनि थाखाय 3 बोसोर बेबादिनो गोबां रिलेक्सेसनफोर दङ जोङो बेखौ अलरेडि नोंथांमोना मिन्थिखागौ एबा नायनानै लाब्लानो जाबाय एप्लिकेसन फी बेवहाय जोङो जेबो रोखोमनि एप्लिकेसन फी होनो नांनाय नङा जोङो बेखौ ओरैनो एप्लाइ खालामनो हागोन एबा जेबो रोखोमनि मासुल होनांनाय नङा आरो माब्रै सेलेक्सन प्रसेसआ बेनिया जों बेयाव नायनानै नुनो मोन्दों जे बेवहाय मोननै रोखोमनि सेलेक्सन प्रसेस जागोन फार्स्टआ जाबाय फार्स्ट फेज टेस्ट आरो सेकेन्ड फेज टेस्ट फर अल एबभ मेनसन पस्ट बेवहाय मोननै रोखोमनि मा खालामनाय जागोन टेस्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों दाना हाउ टु एप्लाइ जोङो बे जबखौ माबोरै एप्लाइ खालामनांगोन जे जोङो एप्लिकेसन जाय बिथांमोना माने बेवहाय एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना मा खालामगोन जे www.slprbassam.in आव थांनानै बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो बे एप्लाइ स्टार्ट डेटआ 20 जुलाइ 2020निफ्राय जागायनानै लास्ट डेटआ जाहैबाय जे 8/8/2000 थामहिनबा 8 आगष्ट 8 मास 2020 सिम जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' लोगोफोर जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे बेनि एप्लाइ डेटआ अलरेडि स्टार्ट जाबाय बेनि थाखाय नोंथांमोना बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै गावनि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोन्दों नोंथांमोना बेखौ दा एप्लाइ खालामनो हायो नाथाय एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना जे डिसक्रिपसन बक्सआव आङो अफिसियेल नटिफिकेसनखौ होनाय जादों बेनि थाखाय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै फराय आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालाम स' बियो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन लोगोफोर जुदि नोंथांमोना नायनो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो हाजासे मानि शेयार खालामदो स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय